बिनि खिथायखौ लाथारगोन बैजों नोंथां बुजा बगोन उवा ओइ ब्र आंथ' नोंखौ बिराद हेल्प होबायलै दाथ' नोंबो आंखौ मोनसे हेल्प होनांसिगोन मा हेल्प ब्रा सिदा सिदा बुं दे आं बायदि आंबो सासे सिख्लाखौ फसायोब्रा बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थायो कलेजनिफ्राय आंबो गोसथोनो रोंबायलै खिन्थु आंबो मोजां मोननो रोंबायब्रा थु घन्टा बे नोंनि हेल्पआ बे गन्थङा दाबो दङ दाबो खेखें सागासिनो आंसो मिथिगौ बेसेबां आखाइ एफा एनै नांबाय थाबानो गन्थं थै गयो सायो अजाया बुंबावदोंसो बिदि हामनो रोङा होननानै उसुबिदासो मोनबाय आङो न'आव बेसेबां रायजानो बुंजानोसो मोनबाय आङो बिनानावाबो एरना हैबाय थायो कलेजाव थाङा होननानै घन्टासो मालाबा बिनानावखौनो मेथ'ना दोनगोन आङो नोंनाबो बिनानाव दंलायबावो आरो खिथालायबावालै बेखौनो बाला थोर बिगुर आंनि बिनानाव दंना गैयैखौ मा नांगौ नोंलाय है आं हासुहैनायलै र' फैबायलै आं फसायनाया दिनै बुंना लाथारगोनलां फाग्लाया बहा थांखोब्रा बेलाय हो आंखौ बुंदों नामा औलै नोंखौनो बुंदों ओमफ्राय नोंना मा नाम मोनलाय आदा नोंना खर'आव खानायानो गैया माखौ खर' खुरखो ए आंनि नामा जोंथि बिराद मोजांलै नोंना नामा जोंथि दा जोंथिना औ जोंथि दा लान्थाथा जोंथिना आयु मानसियानो खर' गारसि नामा औ होनखाबाय ओइ मा गोरा गोरा बुंदोंब्रा ओइ जोंथि आं नोंखौ गोसोथोयोलै नोंबो आंखौ गोसोथोनांगौ नङाब्ला आयु माबायदि मानसि नोंलाय गुदि गैया बिजौ गैया जानला मोनला बाथ्रा बुंलाबायनाय सोर नोंलाय आं बायना आंखौ बारा गोरा गोरा दाहोन होननानै आइ लाभ इउ नोंबो आंखौ दानो मोजां मोनो होन लाजिया नोङो आंखौ सोमाबावबायलै ओइ गौरब ओइ थाबैलै आइ दाबो हासुखाङा ना गौरबलै सासे नै गौरब आयै गौरब नों हवालै गौरब हो सासे आयौ आदा नानि कलेजाव थांनाया फैबायबो आरो क्लासखौनो लायासैदां मानसिया ओरैसो थांदोंदां नोंसिनि आखला बिदिसो कलेजाव थांनो नागारि बेयाव थानानै सिख्ला जंखायगासिनो दं आड्डा मारिगासिनो दं आंलाय नंखायालै आंहा दिनै ड्रेस सुनायखायसो थांखायाखै ड्रेसानो गांसेबो रानाखै नोंखौ आदा आइनो खिथाहैगोन आं बिनिखायसो कलेजाव खनसेबो नुफेरा फैगोदोल' नों न'आव सोरनि ओंखाम संनायखौ जायो नायगोन आंबो थोर बिगुर मेगन गिजि नोंलै आंजों बिदि खालामो मानसिखौ आं मोनथियामोन ना नोंनि बिजानाव होननानै ओमफ्राय मोनथियाव जानाय नोंखौलाय नागारथारालां आं मिथियामोनलै आंनि बिनानावसो बिगुर दारामासिनि आंहासो जासिगोनलाय दा ओरैजायगासिनोखा न'आव मोनथियामोन आरो दायाव दाय जाबावदों नोंहालाय दिनै कलेजाव मानो थाङा आं हारसिं थांनो बाथारो बोथोरफ्रानो बोरैबा जालांथारबाय ओंखायनो बिराद गिसै आं जाम्बि माखौ इसेबां मानि गिसोगारो नोंलाय गिनाङा दे आं गाबोन थांगोन दिनै आंना एसे खामानि दं होनबायना मा जालांखोथाय दानि समा
गासिबो गाव गावनि दादागिरिजोंसो सोलिलांजोबनो नागिरसै बेखायनो बिराद गिनोसो ओंखारसै आङो जाम्बि जेबो गिनाङा गावबागाव थिग थाबानो नोंखौ रावबो जेबो खालामनो हाया रादाब दा बायदियाव जुदि आं माबा मोनसे जायोब्ला नों मा खालामगोन माबा मोनसे माने माबा मोनसे मा बुंनो नागिरदों नों दा बायदियाव जुदि सोरबा आंखौ माबा मोनसे खालामखोमानानै गालाङोब्ला आंथ' जेबो मिथिनाय नङा जाम्बि मा खालामखोमानाय बाथ्रा बुंदों नोंलाय गावबागाव थिग थायोबा नोंखौ रावबो जेबो खालामनो हाया होनखाबायना थेवबो आं गिनाय मोनो बे उजिगासेयाव आं नोंजोंनो हाबा जानानै नोंजोंनो थैजासे संसार जालांनो गोसो रादाब आरो आंबोथ' नों साननाय बायदि ना जाम्बि रादाब आं अराय नोंजोंनो ज' थानो गोसो जाबाय दे सिनायथि थांनो दा गोबाव जागोन आंबो थांनोसै थांदो बेगा गबाय हनै मोजां थां ओइ गौरब आं नोंजों थाबाना खिन्थु गिनायसो मोनग्रा जाबायलै मालाबा नों दाख्लै दामनाय बायदि आंहाबो सानसे समाव दामजाला हायाथ' है बुरबक नोंना बे गिनायानोसै नुवाखैनो आंखौ नैबे गन्थङा सौख्रु जाबाबो गिदिर रोङैखौ बोरमा नोंजों आंजों मिलायो नामाब्रा आं खिन्थु एसे गोसोआव गिनायसो मोनसैलै न'आवबो कलेजाव थांनो होननानै फैयो सामफ्रामबो कलेजाव थांनायानो जाया दाख्लैबो बेग थाजोब्बाय न'आव खिथायाखै आङो बेनि फैसायाव बबाव मोनगोन आं ओमफ्राय होआबासो जागोन दा नों जेबो जिंगासि नाङालै आं थानायाव नोंनि बेगनि फर्म फिलाप थानायखौ आं बानायना होजोबगोन नों जेबो जिंगासि नाङा उनावल' जेब्ला सम फैयो खारखोमा एरा जादे नोङो गिनानै है बखा आंखौ गैजायै सानदों नामा नों हेल्पल' खालाम हेल्पल' बोरमा साला दानि जुगाव गियान थाबाव नामा फैबाय हनै दिनै हारसिंसोलै हा? बहा ए गवालाय बे दिनै आंजों नागार आं बेखौ ओइ गावराव नों आंखौ हेल्पल' खालाम नों मानसि नायग्राल' जा गवा बे दिनै आंजों बेखौ रेप खालामथारगोन आं दिनै फैथोंल' बियो रथ' मा हारसिङै गिदों एक्टरा बोरो एक्टरा नोंखौ नागार आं दिनै बै समनिया बावनो सानदों गौरब बोखेदोलै रावबो गैयालै बोखेदो गौरबलै बोखेदो ओरै फै हगार आंखौ फै सिनिथा फै फै दिनैसो बै समनि खिथाखौ लानो मोनसिगोन आं गोख्रै फै ओइ जाबायलै आयै फोथैथारगोन आंखौ आयै जाबायलै जाबाय होनदोंलै आयै जाबाय गौरब आयै जाबायलै ओइ गौरब जालालै बिसोरो ओइ आं थांबायलै आं मिथिला जा मा मानसि नामाथां बेलाय सोरबासो नामा बेलाय बेगाथ' सिनायथि
सिनायथि मा जाखोलाय सिनायथि सिनायथि मा जाखो नोङो सिनायथि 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 सिखार सिनायथि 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 आइ मा जाबोलाबायखो बे गथ'आलाय ओइ गथ' मा जादों मा बागदावलाबायखो हा नङा आइ नङा माबाफोरसो दाय मावनानै फैदों ना मादों नोंलाय माथो मानसियाबो गिनाय आइ बे खावलायालाय मानोथो बिदि थै गखो मा जाखो हो नङा आइ नङा दय खेबलाफ्लांनायसोमोन नंगौना नङा जाखो नंगौलै आइ नंगौ माबाफोरसो दाय मावनानै फैखाथारदों बियो नङा आइ नङा ना सोरजोंबा बुलायनानैसो फैदों नङालै आइ नङा आं नोंखौ फोथायनो हाया मोनथारबायहाय आफा नंगौना नङा जाखो गावनि जोनोमगिरि बिमाखौ बाथ्रा लाखोमानानै थगायनो हामा आफा नंगौना नङा बुंनानै ला मा जादों बुं नङालै आयै जेबो जायाखै माखौ जिंगासिदों नोंलाय आंहा फिसा हौवाया नों सासेल' आफा बिनिखायनो आंनि गासिबो अननाया नोंनि सायावनो दंजोबो नों आंखौ दा थगाय आफा नों आंखौ आसुखान्दा दा खालाम आयै माखौ जिंगासिदों नोंलाय नों जेबो जिंगासिनाङा नैबे नोंनि फिसालाया अरायबो नोंजों लोगोसे दङ आरो मोजाङैनो दङ थुदो आयै आं ओंखाम उखैबाय थौ थौ दिनै आं गावखौनो मिथिला बबे मोनसे लामाजों आगान सुरखो आंनि बे लामा हान्थिनाया मोजां फारसे थांगोन ना गाज्रि फारसे थांगोन आं दिनै गावनो हमनो हायासै आं दिनै एसेबां गिदिर खैफोदखौ मानो गरमा गरमै मावफ्लांखो आदा नों जोंनि जोनोमगिरि आइखौ मालाबाबो दाथगाय जोंनि जोनोमगिरि बिमाया जों फिसाफोरनि दुखु दाहाखौ मिथिनो लुबैयो आदा नों जोंनि जोनोमगिरि आइखौ माब्लाबाबो थगायनानै दादोन आदा गासिबो बाथ्राखौनो आइनो फोरमायजोब जोनोमगिरि बिमानि सिगाङाव नोङो बाथ्राखौ लाखोमानो दासान आदा जोंनि बिमाफोरा गावबागावनि फिसाफोरखौ दुखुआव थाजानो लुबैया आदा आंहा जेबो जायाखैलै जोंथि नोंसोर मानो आंखौ सोंफ्लेबाय थादों आंहा एग्जामसो टेनसन जादों
नोंनि बे थासारिखौ नायोबा नोंहा जेबो एग्जामनि टेनसन जायाखै आदा। नोंहा माबा मोनसे गिदिर प्रब्लेमसो जादों। आदा, नोंल' बे न'खरनि नायल' जाल' सासेल' फिसाला। नोंहा बे न'खरखौ दैदेननांगोन। जोंनि बिमा बिफाफोरा जों फिसाफोरनि सायाव गोबां मिजिं थायो आदा। आरो बे मिजिंखौ जाफुंहोनांगौआ जों फिसाफोरनि सायाव थायो आदा। आदा, आंनि खावलायनाय, नों जोंनि आइनि साननायखौ माब्लाबाबो आसखान्दा दाखालाम आदा। आयै, आं बाहेरायावनो ओंखारनो गिसै। दानि थासारिखौ नायोब्ला माब्लानि समाव मा जागोन जेबो बुंस'नो हाला। जोंथि आइ, नों बेफोरबायदि गाज्रि गोसोनि साननायखौ लानानै गावनि थांखिखौ गोहो गोलोन्था खालामनो दासान फिसा। जों बिमा बिफाया नोंसोरबायदि फिसाफोरनि सायाव गिदिरथार मिजिं थायो फिसा। गोसोखौ गोरा खालामनानै ला आइ। थांखियाव दावगानायाव नों गोसोखौ गोसो हो। आयै, थारैनो मानसि माहारिनि साननाया मानो जुनार आखुनि जालांजोबखो? गोसोआव जे सानो बेखौनो गोसोबायदि मावो। उन सिगां जेबो सानग्रोला। बेफोरबायदि थासारिया जों मानसिफोरनि गेजेराव सोलिबाय थायोब्ला थांखियाव बोरै दावगानो हागोन आयै? गोसोखौ गोरा खालाम आइ, लोरबां दा खालाम आरो नाजाबाय था। नों जेबो गिनाङा आइ। बोरै गिया जानो आयै? दाख्लैसो आंनि असे लोगोआनो खास्रि बिस्रि जिनाहारि खालामजाबाय। आरो बिदिसो जालायबाय? बहानि मोननाय मानसिया? जोंनिनो लोगोमोन आयै। जोंजोंनो ज' फरायोमोन आरो आंनि असे लोगोमोन आयै। आयै बेसारा, अनाखाना मानो बिदि जालांखो बे जुगालाय? बेनोथ' आयै, आं कलेजावनो थांनो गिनाय मोनसै।